आङो बर' समाजनि क'क्राझार जिल्ला बर' समाजनि आफादगिरि जानानै आङो रंजानाय मोनदों गायत्रि ब्रह्म बे देरहासार जानायखौ। दा बे गायत्रि ब्रह्मनि बिफाया जाहैबाय लेट प्रदिप कुमार ब्रह्म आरो बिमानि मुङा इलरा हाज'वारि। बिथांनि माने बिबै बिबौमोनहानो बाहाय मोजां रोखोमै आदर खालामनायनि गेजेरजों बिसेसकरि बिथांमोननि नाजानाय आरो हेफाजाब खालामनायजों आरो गायत्रिया गावनिबो गोसो जानायनि गेजेरजों बियो दिनैहाय बियो माने मिस इन्डिया आसाम बेहाय मोनसे मा होनो 2026 आवहाय जेनाखि उइनार जानो हादों बिनि थाखाय आङो धन्यबाद होदों। आरो बे नानिया दा फरायगासिनो दङ 12 सेकेन्डारि जवाहरलाल नवोदया चिराङाव फरायदों। दा फरायनायजों लोगोसे बियो गावनि बे पारफरमेन्स बा गावनि बे आयदायाव देरहासार जानो हानायखौ जोङो जोबोद रंजानाय मोनदों। दा जाहाथे बिनि देरहानायखौ उननि जाखांफुनाय जोलैफ्राबो नुनानै आरो जोंनि बे बरायनायखौ मिन्थिनानै आरो गुबुनफ्राबो जाहाथे गोसो जानानै आरोबाव जौगालांनो हायो फरायनायजों लोगोसे गासैबो आयदाफारिखौ लाफानायनि गेजेरजों। दा आं जोबोद गोजोनबाय आरो बिबै बिबौ बिथांमोनखौ आरो न'नि गासैखौबो आङो बर' समाजनि जानानै आङो गोजोननाय आरो जासिनाय हरनाय थाबाय। गोजोनथोंसै।